मोनसे रंगमन्चआव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोराव 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। माहारिबादनि जिखिनि थामोनथा रैखाथि जोंनि आदर्शनि खोथा दङ, बड'फाया जि खोथाखौ जोंनो बिबान हिसाबै होनानै गालांबाय जे आं थैनायाव आंहा एसेबो दुखु गैया, नाथाय आंनि सानथौ सानस्रिया जुदि थैफालाङोब्ला आंहा बेयाव गोथौ दुखु मोननाय थागोन। आरो बे आदर्शखौ लानानै माहारिबादनि जि मोनसे जोंनि गोथौ जि सानथौ सिन्ता, दुलाराय बर' फरायसा आफादा, जोंनि दख'रा जिल्ला आफादा, मिरु आफादा, साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफ्रा थैथाङै हारिनि थाखाय, माहारि दानायनि थाखाय, निर्माणनि थाखाय बावसोमबोदों। आरो दिनै बेयाव रोजा रोजा बर' आइ आफा, जोंनि गारजेन, जोंनि बिमा बैसो, बाजै आब' बैसोनि बेयाव बाहागो लाफैनायानो बिनि मोनसे गेदेर नेरसोन। आरो गावनि आंगो, गावनि हारिनि आफाद होननानै, सिनस्रि आफाद होननानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेरैबायदि मदद होबोदों, बियो हारिनि इयुन जोंनि जिखिनि थामोनथानि खोथा, जोंनि रक्षनाबेक्षननि खोथा, बेखौ मोनफुंनांगौनि बिथिङाव जोङो आरोबाव रासिनै गोहो बोलो मोनगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। धेमाजि जिल्लायाव फैनानै बे खोथाखौ आं स्पस्तयै बुंनांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, जि मोनसे जोंनि बड'लेण्ड दाबिनि गेजेरजों मोनथाम जि जोंहा पलिटिकेल डिमान्ड दङमोन, बड'लेण्ड आलादा रायजो, नीलाचल आरो लोगोसेनो ST हिल कार्बि आंलंनि जि मेटार, दा जिहेतु बिटिआर बा बड'लेण्डखौ संकसनिफ्राय सिमलुगुरि गहपुरसिम मोनसे सिमा बोनाय जाबाय। आरो आसामाव थानाय 6 सिडुलनि बायजोआव, बड'लेण्डनि बायजोआव, कार्बि आंलं डिमा हासावनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय गासै बर' डमिनेटेड आरो बर' कनसेन्ट्रेटेड एरिया, भिलेज आरो पपुलेसनखौ लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिहेतु दाफुंबाय, बे दाफुंनायनि आरो बे सुक्तिनि प्राय 5 बोसोर बे समसिमाव जोंहा जि मोनसे मेजर एजेन्डा दङमोन, बे एजेन्डाया जाहैबाय जे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्यादा होनांगौ, फुल फ्लेजेड स्टेटास होनांगौ। आरो स्टेटास होनांगौबा बिनि जिखिनि गामि 1500-1600 जिखिनि गामि दङ, बेखौ इमिडियेटलि नटिफाइ खालामनांगौ। नटिफिकेसननि उनाव बे ओनसोलाव बिसायख'थि खुंनांगौ। आरो मोनसे इलेक्टेड बडिया जिखिनि रायजो सरकारनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं मोननांगौ, बिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि, रायजो राजानि जौगानाय, जोंनि स्कुल कलेजनि मेटारानो जा, जोंनि ओनसोलनि जोंनि इयुथफोरनि बा जोंनि भबिष्यत इमप्लयमेन्ट जेनेरेसनखौ लानानै बे बिथिङाव मावनो गोनां जोंहा जथेस्थ' दङ। नाथाय सरकारा बेखौ खोब डिले खालामदों, लेहेम खालामदों। आरो दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आङो स्पस्त भाबै असमिया रावजोंनो आसामनि गिबि मन्त्रि, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बा ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि रनज पेगु बिथां, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों जे गोख्रैनो फेब्रुवारि दानाव बाजेट सेसन फैगोन, बिनि सिगां सिगां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि पुर्नांग मर्यादानि गासै बेबस्थाखौ रोखायै खालामनांगौ। आरो फान्डिं जि ग्रान्ट इन एइड बाजेट प्रभिजन जि दङ, बेखौ थोजासे हरनांगौ, जाहाथे बे काउन्सिला माने खुनु आखाइ आथिं माने बेबायदि जिरायनानै थानाङालासिनो मजबुतै, राफोदै, गोख्रोङै खामानि मावनो हानाय पर्यायनि मोनसे क्षमताखौ मोनो। आरो बेजों 10-12 लाख बर' हारिनि, बर' सुबुंनि, बर' न'खरनि, बर' गामिनि भबिष्यत हारि दानायनि माने जि बिथिं, बे